सिंग्रा बोरिमाखा बाजार इयो बाक्सानि बिराद खस्थ'याव मोनो नोंथां भिउवार्सफोरबा फै नैयाव सिंग्रायाव नांगौबा बाक्सानि सिंग्रा बाजार बिराद माथानि दख'ना मोनो आरो बार्गेनिं खालामनानै हरसे लांनो हागोन नै सिंग्रा बाजारनि कर्नार खनायाव दोङो बाजैनि दखान बाजैया बिराद खमाव हरो आरो आंनिबो दोङो बै खनाथिं खना खिन्थु बाजैनियावबो मोनगोन आरो बिराद माथानि दा माबि सोलिदों बाजै खना मोजां ना 3000नि ओमफ्राय माथा बिदना बेसेबां 1500 ओमफ्राय नै जोंनिया 3000 माथायानो गोबां दङ माथो आदसा 600 दा गरमाव माथायानो मोजां ना आदसा गरमनि थाखाय माथाया मोजांनो नोंथां माथा दख'नाखौ लादो दे सिंग्रा बोरिमाखा बाजार बियो बाक्सानि बिराद मोजां मोजां माथा दखान थायो बे दखाननि नामा जाबाय अनजलि दख'ना दखान सिंग्रा बाजार मोजां मोजां मोनो आरो बिराद मोजां साजायना दोनो आरो बिराद खस्थ' मोनो बायदि बायदि दख'ना दखान दोङो खिन्थु फ्राय दख'नायानो मोजां मोजां दख'ना लाबोयो आरो मोजां मोजां लाबोसिनो आरो बिसोर मोनो बिनि सेरावनो मैथ्रासि दखानबो दोङो बेनि सेरावनो आरो बिहामजो दखान दोङो खुलिहांगासिनो दं जाथ'वाखै बाय लेटै खुलियो बिहामजोआ गोजानै खिन्थु बे मोजां बैसागो जोबस्रानायनि माथा दख'ना दाम खम मोनगोन सिंग्रा बाजार बाक्सा रहिला दखान दख'ना दखान दाम खमन मोनगोन आरो दा माथानि गरमाव गाननो मोजां मोजां आयदायाव माबार दिहुनदो फाननांगो बैसागो जोबस्रानायनि बिराद मोजां मोजां मोनगोन सिंग्रायाव खम दामावनो बेबायदियावनो बांसिन खमाव मोनगोन मोजां रायलायबा मोजां बिब्ला